Halo guys, खुलुमबाय. So नोंथांखौ नालाय गाइसमोन जों दुगैयाखैबो ओमफ्राय जोङो थारमाने रिल्स भिडिअ बानायनो नागिरदों रुमाव ओरैनो देलायदों मिथिगोना स' जोङो रुमावसो दंमोन नालाय माने जोंना सोरांमोननि थिएटारनि प्रेक्टिस जाबाय दंना दा सानडे प्रेक्टिस जाबाय दं ओंखाम जानानै जों दा आरो ओरैनो फ्रि थानायाव लाइन फैयाखै नालाय भिडिअ खालामनो नागिरदों जों माने रिल्स भिडिअ भिडिअ ससे भिडिअ लाखानांगोन जोङो माबाखांबाय रिल्स भिडिअ मोनथामनो मोननै बनायखांबाय नोंथांमोना इउटुबाव नुगोन रिल्स भिडिअ जों ओरैनो फुराना भिडिअनि देलायदोंना देलायनोबो रोंखाया जोङो गाइसमोन जों दा बानायखांबाय जों दा एबार फट' खेबनो थांदों सल' दामबाय दं गाइसमोन खोनादोंबा थांगोन Riasa lah tak kasih na, sayang deh, bawa mana ikan dampir dong, sudah dampir dong mana? Rumah yang thay nih, silit lah guys men rumah, leh mana? Sabas bay di thay rumah. Serang mundu ni riasa, tapi jauh serang mundu cetan ni riasa, tapi jauh kamu mana naik lang berada so, angin video ko, ang buru ngapain? Nentang mana naik berada deh, konali, ada angin. Channelखौ subscribe खालामना होदो अननानै नै सासे आरो बेमारि माने दै सोलायनाय लोंफैदोंना आंबोथ' बेमारि जादोंमोन ओमफ्राय एख' केयार खालामाखै गासिबो नै जा जोङो साहा लोंनोसै आरो बाय मा गैया ककेस गैया जोंनियाव दा दिनै ककेस गैया ओमफ्राय स्लाइसआबो जों बायनायसो खोना नै अ टेकलि बायनायसो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्रायो दा जोङो जनाया रुमा 31नि बिसनाया 31आ गैया मानसि लायनांदो नङाबा जों सागोदाव जायो जों दा न'आव गैया जों दा
Thank